गिबिसिनथारावनो बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोबाय। दिनै आङो बरपेटा र'डआव गारिनि सिङाव बे भिडिअखौ खालामनाय जादों। गारि सिङाव बरपेटा र'डआव रेकर्डिं खालामनायनि जाहोना जाबाय आङो दानफ्रोमबो बे बरपेटा र'डआव दानफायाव खनब्रै खनथाम बे रोखोमनो फैनो गोनां जायो। बिनि जाहोना जाबाय आंनि मिसेसआ बाक्सा गबर्धना ब्लकआवहाय ICDSआवहाय सुपारभाइजार मावो। बेनिफ्राय CDPO एबा अफिसारा बिथोरथार जायोखाय बरपेटा र'डनि ज्योति नगरावहाय मोनसे गावनि न'आवनो बे अफिसखौ खालामनाय जादों। बिनिखायनो आङो बे बरपेटा र'डआवहाय दानफायाव खनथाम खनब्रै बिदि फैनांगौ जायो। मिसेसखौ लाबोनांगौ जायो। गारि गैया, खारथ'वाखै, बेनिखायनो गावनि गारिजों फैनांगौ जायो। बिनिखायनो आङो बे बरपेटा र'डआ बेबादि जायगा, बे जायगायाव कर'ना जादोंना जायाखै बेनि खुनु आन्दाज मोना। बरपेटा र'ड बाजाराव ओंखारोब्ला बेबादि भिर, सासेया सासेजों नांजाबदों, ससियेल डिस्टेन्स गैया, मास्क गैया, बे रोखोम मोनसे सोलिनाय जायगा। बिनिखायनो आं बेयाव फैयोब्ला गारि सिङावनो आं 3 घन्टा 4 घन्टा जिरायनानै थायो। लोगोसे आङो टाइम पास खालामनो आखाइयावहाय गोथार बाइबेल लानानै फैयो। बिब्दिनो आङो बे गोथार बाइबेलखौ खेवनानै गारि सिङाव 3 घन्टा 4 घन्टा फरायबाय। गोबांथार गियान मोनो आरो गोबांथार आशीर्बाद मोनदों आङो बेबादि खालामनायनि गेजेरजों। दिनैबो आङो आखाइयाव बेबादि अल्ड टेस्टामेन्ट गांसे लानानै फैदों। बेनिखायनो आङो बे गारि सिंनिफ्राय मोनसे भिडिअ रेकर्डिं खालामनो थाखाय हास्थायदों। बे भिडिअ एबा सावरायनो लानाय आयदाया जाहैबाय माथाइनि 25 बालाबनि 1निफ्राय लानानै 13 सारिसिम। बेवहाय 10 सिख्लाफोरनि फिदिंनाय बाथ्रानि जिसु ख्रिस्ट'नि खोथानाय सल' दङ। जिसु ख्रिस्ट'आ सानसेखालि मानसिफोरखौहाय बानजायनो थाखाय मोनसे फिदिंनाय बाथ्राजों सल' खोथादों। बे सल'आ जाहैबाय बेबादि 10 सिख्लाफोर दंमोन। बे सिख्लाफ्रा सासे हौवा गोदान फैनायखौ नेनो थाखाय थामथिम जादों आरो बिनिखायनो बिसोरो बे हौवा गोदानखौ नेनो थाखाय गावबागाव आखाइयाव जेवारि बाथि लानानैहाय दाबसे जायगायाव बिसोरो ज' नेदों। बेबादिनो बे 10 सिख्लाफोरनि गेजेराव साबाया जाम्बि एबा साननो रोङै जिसुनि खोथानाया, आरो साबाया सियान एबा साननो गोरों। बे साबा सियानहा जेवारि बाथिजों लोगोसे आलदायैहाय बिसोर दिंग्रियावहाय थाव लानाय मानसिफोर। आरो साबा जाम्बिया जाबाय बिसोरहा जेवारि बाथियावल' थाव दङ, नाथाय एक्सट्रा लायाखै। बिसोरो जिसुनि खोथानाय बे सल' बादिब्ला बै समावहाय हौवा गोदानखौ हर गेजेरावसो लाबोयोमोन आरो बेबादिनो नेनाय जायोमोन। थारैनो बे सल'नि गेजेरजों बुजिनो हायो। बे सल'आव बुंनाय बादिब्ला जेब्ला हर गेजेर जाबाय अब्ला गाबज्रिनानै हर गेजेराव हौवा गोदाना फैबाय, नोंसोर थामथिम जादो, बेबादि जेब्ला मोनसे राव गाबज्रिनाय खोनायो अब्ला बे 10 सिख्लाफ्रा हौवा गोदानखौ लोगो लानो थाखाय गावसिनि जेवारि बाथिखौ लानानै थामथिम जाबाय। नाथाय 10नि गेजेराव 5 सिख्लाफोरहा थावा जोब्बाय, जेवारि बाथियावहाय थाव गैला। जायनि जेवारि बाथिया गोमोरनाय बे सिख्लाफ्रा हौवा गोदानजोंहाय हौवा गोदाननि न'आव हाबनो मोना, बै समनि नियम। बेनिखायनो साबा जाम्बि सिख्लाफोरनि जेवारि बाथिया थाव गैला। नाथाय साबा सियान सिख्लाफोरनिया आलदायै दिंग्रियाव थाव लानायखाय बिसोरो जेवारि बाथिखौ थामथिम खालामनानै गावसोर थानाय न'निफ्राय हौवा गोदाननि न'आव लोगो लानो थाखाय जेवारि बाथिखौ लानानै सावनानै थांबाय। बेनिफ्राय साबा बुद्धि रोङै सिख्लाफ्रा, जाम्बि सिख्लाफ्रा, बिसोरो थाव फानग्रायाव बायनो थांबाय। सल'आ बेबादि। नाथाय जेब्ला जाम्बि सिख्लाफ्रा थाव बायनो थांबाय, बे समावनो हौवा गोदाना बे साबा जेवारि लानाय सिख्लाजों साबाजों लोगोसे न'आव हाबबाय, हौवा गोदाननि न'आव हाबबाय। बिनिफ्राय दरखौ फांथेनाय जाबाय। जेब्ला दरखौ फांथेखांबाय अब्लासो साबा जाम्बि सिख्लाफ्रा थाव लानानै
जेवारि बाथियाव हौवा गोदाननि न'आव फैनानै दरखौ सौफैबाय। जोंनोबो दरखौ खेवना होदो। बे समाव हौवा गोदाना बुंबाय, नोंसोर सोर जाखो? आं नोंसोरखौ सिनायथारा। आं नोंसोरनो दरखौ खेवनानै होनो हाया। बेबादिनो साबा जाम्बि सिख्लाफ्रा हाबनो मोनाखिसै आरो साबा सियान सिख्लाफ्रा हौवा गोदानजों हाबनाय जाबाय। जिसुनि फोरोंनाय सल'आ नैबेबादि। बे गासैखौ बुंखांनायनि उनाव जिसुआ फंसे खोथा सारिसे खोथा बुंबावबाय, बिनिखायनो नोंसोरो सिरि मोननानै था। मानसिनि फिसा हौवाया बबे सम एबा बबे मुगायाव फैगोन बेखौ नोंसोर मिथिया। जिसु ख्रिस्ट'आ नैबे बाथ्राखौ बुंदों। बेनि गेजेरजोंहाय जों मिथिनो मोन्दों जिसु ख्रिस्ट'आ मा फोरोंनो थाखाय हास्थायदों। जेसेबां बुहुमावहाय दिनै जिसुनि उनसं दानग्रा मानसिफोर दं, बे उनसं दानग्रा मानसिफ्रा बयबो मिथिगौ जिसु ख्रिस्ट'आ सानसे फैफिनगोन, गोथारफ्रा सोरगोआव थांगोन, पापीफ्रा नरकआव गारजागोन होननानै। बिनिखायनो बे बाथ्राखौहाय स्रायै बुजिहोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे फिदिंनाय बाथ्रानि सल'खौ खोन्थादों। बेयाव जों नुनो मोन्दों 10 सा सिख्लाफोर, बिनि गेजेराव साबाया बुद्धि गोनां आरो साबाया जाम्बि मानसिफोर। जेब्ला बिसोर हौवा गोदानखौ नेदों, बिसोर रावबो मिथिया बे मोनानि समाव नेनायखाय सोरहा थाव दङ सोरहा थाव गैया। नाथाय जेब्ला हौवा गोदाना फैबाय होनना गाबज्रिदों, जेब्ला थामथिम जाबाय अब्ला नुनो मोनबाय साबा आयथा सिख्लाफोरनि जेवारि बाथिया गोमोरबाय, लोगोसे थाव गैले। नाथाय साबा आयथा सिख्लाफोरनि जेवारि बाथिया जोंदों आरो लोगोसे थाव दङ। बेजों जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुजायनो हास्थायदों, बे बुहुमाव थानाय जेसेबां खृष्टान हान्जाफोर फोथायारिफोर दङ, एबा हमना लादो गंसे गिर्जायाव बेसेबां फोथायारिफोर दं, बे फोथायारिफोरनि गेजेराव बेबादिनो जागोन। जायफोरा गिजा हाबनानैबो सैथो बाथ्रा बुंनो रोङाखिसै, जायफ्रा आर'ज खालामनानैबो गावनि रागखौ हमथानो हायाखिसै, जायफ्रा गिजालाय हाबदों नाथाय बोराबनाय, रागा जोंनाय, हिंसा खालामनाय, गुबुनखौ नायनो हायै, लुबैनाय, बायदि बायदि रोखोमनि आखुथायफोरखौ जाय फोथायारिफ्रा गिर्जायाव हाबलाबो आर'ज खालामब्लाबो इसोरखौ बाख्नायलाबो बे गाज्रि आखुथायखौ नागारनो हायाखिसै। जोबनाय मुगायाव साबा सिख्लाया जेरैबादि बुद्धि रोङिया हौवा गोदानजों हाबनो मोनाखै, अनजाग्रा फोथायारि लोगोफोर, थिग बेबादिनो जोबनायनि मुगायाव जोङो दा गावजों गाव सिनाया सोरहा थाव लादेरदों सोरहा थाव लायाखै। बेनि ओंथिया जाहैबाय जों गिर्जा गंसेयाव दा जों गावजों गाव बुंज्लायनो हाया सोरहा धार्मिक सोरहा अधार्मिक। नाथाय जेब्ला समा सफैगोन, जेरै बै साबा सिख्लाफ्रा थालांदों आरो साबाफ्रा सिख्लाफ्रा हौवा गोदानजों हाबनो मोन्दों, बिदिनो जाथारगोन। गोबां मानसिफ्रा सोरगोखौ आसा खालामनानै फोथायदों, गिर्जा हाबदों, मेथाइ खनदों, आर'ज खालामदों। नाथाय बोराबनाय, रागा जोंनाय, हिंसा खालामनाय, अबिलास खालामनाय, लुबैनाय, बेंज्लायनो रोङै, गोरोबज्लायनो रोङै आखलखौनो जायफोरा गारनो हायाखै, बे गासैबो फोथायारिफ्रा साबा सिख्ला जाम्बिफोरबादि गासैबो गालांजाजोबगोन। बिनिखायनो जोबनायाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बानजायदों, नोंसोरो सिरि मोननानै था। मुगाया माब्ला जागोन, मानसिनि फिसा हौवाया बबे समाव फैगोन नोंसोर मिथिया। बेनि ओंथिया जाहैबाय जोङो बेबादि सिरि मोननानै थानाय बाथ्राजों बेखौनो जिसु ख्रिस्ट'आ बानजायदों, जोङो जोंनि पापफोरखौ एंगारनानै सैथो लामाजों थाबायनानै, सैथो बाथ्रा बुंनानै, रागाखौ हमथानानै, सैसोनानै संसाराव थांनानै थासान्दि जोङो धोरोमिया जिउ खुंनानै, जायफोरा बेबादिनो अरायबो इसोरनियाव नांथाबनानै आर'ज खालामगोन, गिर्जा हाबगोन, इसोरखौ बाख्नायगोन, बे मानसिफ्राल' थांगोन। नाथाय जायफ्रा गिर्जाबो हाबो, आर'जबो खालामो,
इसोरखौबो बाख्नायो नाथाय राग जोंनाय बोराबनाय मोनसा मोननाय गाज्रि आखुथायफोरखौ जायफ्रा एंगारनाय नङा बे मानसिफ्रा गासैबो थालांजोबगोन। जिसु ख्रिस्ट'नि बानजायनाया बेनो। अनजाग्रा फोथायारि लोगोफोर, बे बाथ्राजों आं बेखौनो सांग्रांथि होदों, जोङो अरायबो गुबुना जेरैखि बुङा मानो जोङो राग जोंनायखौ हमथानानै दुखुनि समाव सैसोनानै जोङो बेबादिनो संसाराव थांनानै थासान्दि गोबां दुख खस्थ'खौ आजावनानै जोङो सैथोजों नंगौजों जेब्लायबो धार्मिकता जिउ खुंनानै जोङो थानांगौ। जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बे सल'नि गेजेरजों फोरोंनो थाखाय हास्थायदों। खोनासंग्रा साफ्रोमबो सांग्रांथि आरो सिरि मोननानै थानो हाथोंसै। साबा बुद्धि गोरों सिख्लाफोर बादि जोङो जिउआव धार्मिकता आरो गोथार जिउजों सुफुंजानानै फोरबोनि नैथि फैफिननायखौ नेनानै थानो हाथोंसै। खोनासंग्रा साफ्रोमखौबो फोरबोआ बोर होथोंसै। आमेन।